जय बर' हारिनि नोंथांमोननि गेजेराव आं मैया बुंनाय बायदि आङो बिदिखौ लाना फैबाय। आं दिनै मोनथाम आयदानि सायाव डिसकासन खालामगोन। दिपेन बर' सारनि बुंनायनि सायाव आरो टेट क्वालिफिकेसननि माखासे बेनिफ्राय रिसेन्टलि जायफोरनो EM होदोंमोन बिथांमोननो मा डिपार्टमेन्ट होखो बेखौ आं मैया होननाय बायदि बे चेनेल लानानै फैगोन बायदि आं लानानै फैबाय। दा बाथ्राया जाहैबाय मा आं नोंथांमोननो खिथाग्रोनोसै गिबियावनो सोरनो मा डिपार्टमेन्टखौ होखो आं नोंथांमोननो जेसेबां हायो खिथाग्रोनोसै। बिनि उनावहाय आं मोनफानि उनाव मोनफा आं डिसकासन खालामलांनोसै। जों फार्स्टआवनो दङ हाग्रामा महिलारि जाय BTCनि चिफ। बे BTCनि चिफ हाग्रामा महिलारिया लादों डिपार्टमेन्ट हिसाबै बिथाङा लादों PWD लादों, पन्चायत एन्ड रुरेल डेभेलपमेन्टखौ लादों, फाइनान्सखौ लादों, स्पर्ट्स एन्ड इयुथ्सखौ लादों, कालसारेल एफेयारखौ लादों, IBA लादों, गेट लादों, MCLAD लादों आरो जायफोर डिपार्टमेन्टफोरखौहाय EM फोरनो गथायाखै बै गासैबो डिपार्टमेन्टआनो माने सिमाव थाजोबगोन। माने बिथाङा मेन डिपार्टमेन्टखौ लाजोबखादों आरो सिबा हाग्रामा महिलारि सारा। बिनि उनाव डिपुटि चिफ रिहन दैमारिनो होदों एग्रिकालसार डिपार्टमेन्टखौ होनाय जाबाय रिहन दैमारिनो। जाय डिपुटि चिफ बिथां सारनो एग्रिकालसार डिपार्टमेन्टखौ होनाय जाबाय। मृत्युन्जय नार्जारि बिथांनो मा डिपार्टमेन्टखौ होखो होनना बुङोबा ट्रेन्सपर्टखौ बिथांनो होनाय जाबाय। बे ट्रेन्सपर्टखौहाय बिथांनो होनाय जाबाय आरो मुनमुन ब्रह्मनो होनाय जाबाय आरबान डेभेलपमेन्टखौ बिथांनो होनाय जाबाय। बिनि उनाव रबिराम नार्जारि बिथांनो मोजांखौनो होनाय जादों इडुकेसन डिपार्टमेन्टखौ होनाय जाबाय। बिनो इडुकेसन डिपार्टमेन्टखौ रबिराम नार्जारिनो होनाय जाबाय। बिनि उनाव दङ जोंहा देरहासार बसुमतारि बिथांनो होनाय जाबाय हेल्थ एन्ड फेमिलि वेलफेयारखौ देरहासार बसुमतारिनो होनाय जाबाय। बिनि उनाव दं जोंहा प्रकाश बसुमतारिनो होनाय जादों ससियेल वेलफेयार मोजांखौनो होदों बिथांनोबो ससियेल वेलफेयार डिपार्टमेन्टखौ प्रकाश बसुमतारिनो होनाय जाबाय। बिनि उनाव दं जोंहा पानिराम ब्रह्मनो होनाय जाबाय फरेस्ट एन्ड वाइल्ड लाइफ। बे फरेस्ट एन्ड वाइल्ड लाइफ डिपार्टमेन्टखौहाय पानिराम ब्रह्मनो होनाय जाबाय जाय काजलगावनिफ्राय देरहादोंमोन। बिनि उनाव दङ धीराज बरगयारि होदों जोंना सयेल कनजारभेसन एन्ड लेगेल मेट्रलजि। सयेल कनजारभेसन लोगोसे लेगेल मेट्रलजि बेखौ होनाय जाबाय। ओमफ्राय बेगाम आख्तार आहामेदनो होनाय जादों POC पाब्लिक हेल्थ माबाखौहाय बिदिनो डिपार्टमेन्टखौ होनाय जाबाय POC-खौहाय। बिनि उनाव दङ जोंहा आगस्टास टिक्कानो होबाय एनिमेल हासबेन्ड्रि एन्ड भेटेनारि डिपार्टमेन्टखौहाय बिथांनो होनाय जाबाय आरोखि। आगस्टास टिक्कानो माने भेटेनारि डिपार्टमेन्टखौ होनाय जाबाय। गणेश कसारिनो होबाय इरिगेसन डिपार्टमेन्टखौ होनाय जाबाय। इरिगेसनखौहाय गणेश कसारि होनाय जाबाय। बिनि उनाव दङ जोंहा लोमसाव दैमारिनो होदों लेन्ड रेभिनिउ आरो डिसास्टार मेनेजमेन्टखौहाय लोमसाव दैमारिनो होनाय जाबाय। बिनि उनाव प्रेस मोसाहारिनो वाटार रिसोर्स डिपार्टमेन्टखौ होनाय जाबाय। प्रेस मोसाहारिनो वाटार रिसोर्स डिपार्टमेन्टखौ होनाय जाबाय आरोखि। दा EM फोरनो माखासे डिपार्टमेन्टखौ राननाया बेयावनो थांथ'बाय। दा बिथांमोना गाव गावनि डिपार्टमेन्टखौहाय लानानै खामानि मावसिगोन। दा मिजिंथिदों बिथांमोननि दैदेननायावहाय BTC-खौ मोजां सासन खान्थिनि गेजेरजों दैदेनलांनो हागोन, जौगानायनि खामानि मावफुंनो हाथों। जाय 5 बोसोरखौहाय UPPL गभर्नमेन्टआ मावनो हायाखै बेखौहाय एबारे 5 बोसोरनि गेजेरावहाय BPL गभर्नमेन्टआ मावनानै दिन्थियो। चेलेन्ज नालाय जाय चेलेन्ज खालामनो हायो बिदिनो बांसिन सापर्टखौ मोनगोन बिदिसो नालाय। नैथि रादाबा जाहैबाय मा दिपेन बर'आ ससियेल मिडियायावहाय गावनि दिपेन बर'आव फेसबुकआव मोनसे पस्ट होदों बर' हारिनि इयुनखौ सानहरनानै आरो BTC-नि फिउचारखौ सानहरनानै बिथाङा बुंदों BTC-आ सेकेन्ड माने धुब्रि जानो थांगासिनो दं होननानै। खारन मानो होनना बुङोब्ला जों मिथिदों
जोंनि बिटिसि आवहाय दिनैसिमबो खुनु मोनसे इलेक्सन खालामनाय जायाखै बै सारामाय गैयैफोरखौ मानोना बिथांमोना जोंनि माखासे जायफोरनाखि ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लक ओनसोलावहाय गोबां हाबनानै थाबाय आरो बेफोरावहाय खुनु बिसोरखौ दिनैसिमबो बिटिसि दाजेननायनिफ्राय खुनु जायखि चक्रआव फैयाथों मानो दिनैसिमबो रावबो उच्चेद खालामाखै बिसोरखौ दा बिराद दुखु गोनां बाथ्रा दा बेखौनो बिथाङा दुखु प्रकास खालामदों आरो दानि गभर्नमेन्टआबो जुदि होनाय बायदि जुदि बिथांमोननो जुदि लेन्ड फाट्टा जेरै हानि फाट्टा होनो नागिरनाय बेखौ जुदि होयोब्ला होमारोब्ला मा थासारि सोमजिनो हागौ बेखौ बिराद गोथौयै दुखु खालामदों दिनै जोङो आं ओंखायनो बार बार होनबाय थायो जोंनि दैदेनगिरि सारमोनखौहाय जोङो सानना नायनांगोन जों बयनिबो साननाय आरो मोनदांथिखौ जों रेसपन्स होलायनांगोन आरो जोङो सावरायनांगोन थारैनो थासारिया बबेजों आरो जोंनि बर'नि जे बिटिसि बिनि फिउचारा बबे लामाजों जों नायनांगोन जों रावनिबो साननायखौ जोङो नेगेटिभ साननो नाङा बयबो पजिटिभ साननानै बुजिनो नाजा आरो सेस्था खालाम आं बेखौनो आंनि धोरोमनिफ्राय खावलायनाय थाबाय आरो लोगोसे थामथि रादाबाव दङ थामथि खौराङाव नोंथांमोननो होगोन आङो जे बिटिसि आवहाय रिसेन्टलि जायफोरनाखि टेट क्वालिफाइ जानानै दंमोन बिथांमोनखौ एलपि एन्ड इउपि आव बिथांमोननि डकुमेन्टस भेरिफिकेसन जाजोब्बायमोन आरो रिजाल्टआल' गनो बाखि थादोंमोन ओमफ्राय गोबां खेलिमेलिनि खाथिरावहाय बे रिजाल्टआ थाथ'लांदोंमोन दा बेखौनो थाबैनो होफुंनो थाखाय टेट क्वालिफाइड एस'सिएसननिफ्राय बिथांमोना हाग्रामा मुलुग सोरखारखौ बरायनायजों लोगोसे बिटिसि आव रिसेन्टलि गोदानै इडुकेसन माने इएम मोननाय रबिराम नार्जारि सारखौ बिथांमोना बरायहैदों आरो बिथांनो मेम'रेन्डाम गथायदों जे थाबैनो बेखौहाय मावफुंनानै होयो एबा गुसुं समनि गेजेरावनो टेट क्वालिफाइड जानाय बिथांमोननो जे एलपि आरो इउपिनि 1000 प्लासनि जे भेकेन्सि जानानै दं बेखौ थाबैनो सुफुंनानै होनो थाखाय बिथांमोना लोगो हमदों आरो रिकुवेस्ट खालामहैदों आरो लोगोसे आङो जोबथायाव नैबेखौ होथारबावनोसै जोंनाहाय हाग्रामा मुलुग सारा दिनै प्रेस मिटनि गेजेरजों फोरमायनानै होबाय बिटिसिआव जाय फरेस्टार ग्रेड 1 आरो ग्रेड 2 मोनदोंमोन आरो जाय बिसिडिसि साख्रि मोनदोंमोन स' बिथांमोननि साख्रिखौ नायबिजिरनो थाखाय लेगेल अफिसारनो बिथांमोना दायथ' होबाय होनना बुंदों लेगेल अफिसार दायथ' होबाय आरो जायफोरनाखि जेनुइन मोननाय बिथांमोना साख्रिखौ बासायसिगोन आरो जायफोरनाखि कारापसनजों मोनदों एबा रां रुफा होनानै खुनु मोनसे मार्क्स मोनाबालासेनो हाथबाव गोलैयाबालानो जाय बिथांमोना साख्रिखौ मोनदोंमोन फरेस्ट गार्डआनो जायाथों मानो बिसिडिसि सेक्रेटारियानो जायाथों मानो बिथांमोना एबार बिथांमोननि साख्रिया केन्सेल जासिगोन आरो जाय जेनुइन भाबै मोनदों बिथांमोननि साख्रिया थासिगोन होनना बेखौ दिनै आंनि बुंनाय बाथ्रा नङा बियो बेखौ बिटिसिनि चिफ हाग्रामा मुलुग सारानो दिनै स्पष्ट भाबै दिनै प्रेस मिटआव होनाय जाबाय आरो मिडियाफोरनि गेजेराव बुंनानै होनाय जाबाय थारमाने जायफोर जेनुइनफोर पास जादों बिसोरो मोनगोन आरो जायफोरनाखि घुस होनानै लादों बिसोरो मोननाय नङा बे आं मिजिंथिदों हाग्रामा मुलुग दैदेननाय जेनाखि दानि बिपिएफ गभर्नमेन्टआ नैबे 5 बोसोरनि गेजेराव मोजां मोनसे मावनानै दिन्थिगोन बा इउपिपिएलआ 5 बोसोराव जेरैबायदि मावलांदों बेजों कन्टेस्ट खालामनानै साबसिननिफ्राय हामसिन मावनो नाजागोन मानोना जाय साबसिन मावनो नाजायो बेखौनो मोजां मोननानै माने रायजो राजाफ्रा अनसायो नालाय आरो बिथांमोननो भट होयो नालाय दा बे हिसाबै जुदि मोजां मावनानै दिन्थिनो हायोब्ला नेक्स्टआव आरो सरकार फैबावनो हागौ ओंखायनो आं दाखालि ओंखारदों जुदि गोहो माने माबायोब्ला गोलाव बोसोर सरकाराव माने जिरायनो हागोन होननानै दा बेखिनि रादाबखौनो आं नोंथांमोननि गेजेराव होबाय थेंक इउ